Halo logober, welcome to another video vlog video. Nah, nonton buku borai kita video. So ini video kita naik lagi. So jadi interest karena ini Christmas ni jengnya mana raya ni post sana itu mo. So nonton mana naik lagi beri jengnya mau idangi beri saya Christmas ni nama. So ini ada khusus ini. So naik lagi ada biar orang makasih video per nonton mana dicil langgan. Beri mau dangan, naik lama tamannya mentam nak. Daun pura, daya menjaga nak. Ni gede agres sekalan hai kau ini. Dah, daulah. Daun disle. Nilai, gede kan. Orang suji mana macam ni. Lagau. Wait. Daulah. Mayang sugar sini mayang sugar ya. Oma saunayni ready जागासिनो आरो दा नै हंलाबोदों जाहा बसा इसोरा हिनजावना मोनथाराखैसो दोङोब्ला नै ओइ साइकेलाव गिलास दंलै मनाया बै मासे दंबावो आरो अमाया नैबे मासे आरो बे मासे मानै मोनजागोन देग्लाय बदिनाव अमाखौ सावनायनि सिगां मोजां दैजों थुखैग्रोयो जोंनिया बिनि उनावसो सावो बिनि उनाव हाब्रु फोननानै मोजां खालामसिगोन आरोना दानो मोजां स्लिम स्लिम खालामनानै सावनाय जासिगोन आरो दायो नै बेबादि खालामनानै जायोब्ला बिराद टेस्टि बरिया गोथाव जायोना आरोना अमाया बेखायनो नै बरियानो लागावबाय दा पुरा जाबायानो होनदे दायो बेखौ सावगोन आरोना नायलांबाय था नोंथां होना दा सावनायसो नुसिगोन नै लागावबाय नै गेसआ वा लागावबाय नै लागावबाय Nih, buriak gulang juga ini. Cak-cak. Ini bari buriak kali ini. Beberapa digesem kamnane bini unaw day lunane siyosin arna Korea nenay lang sama di jayu lagi. Cak cak aja sinar dah ini. Tiga dua. Akaju. Ya, cak ya. Kir handeng tiger. Kunang nah ke? Siri boy. Ilah tiger pitaya. Ada nih. Hanani nih. Ada ini. Kau nak? Colega. Nih, tiny aja boy. Hanan kita aja nih, tiger on lah. Sungguh dayna Christmas nih, tiger on lah. Sungguh bedor ting jagen. Dalam ada. Bos pernah tahu dagra pernah lakuin boy. Dang baik. Nala roda ini kamani serza bagun bekel hara ged. Tahu dia lagi tahu masih. Augli sahabu. Satang kale. Oh, ye
गावदो दिवार खाथों खर'खौ सेस दै गैला ना नै खालामबायसो चलो मोनहाबाय ओइ एगारबालाय खनसे दिबार बिसिबांनो साला बेदरनि खाथि होबाय मेंलाय होबायलै फैनो थिन मोनहाबाय ओंखाम बेदरफोरासो जाबायानो इलाय मा थाइगिर अनलाया थाइगिर अनला ओंखाम बेदरा लरहासे एवबावदों नै मा बिलाय ओंखाम नांख'नो बाय गोबाव नै बेदरा पक गोदौगासिनो बरिया मोनजासिन आरोना बेदर मोनजासिन जोंनिया बेदरखौ बेयावनो राननानै जाया आरोना बेयाव रानगोन गावबा गाव न'खर राननानै बेनि उनाव गावबा गाव न'आव लांनासो जाहैयो आरोना आलासिफोरखौ जाहैयो बेयावनो आलासि फैनायफोरखौ नायलांबाय थादों दा नुगोन आरोना बोरै जायो राउन्ड जिरायजोब्बाय आनजावसिगोन बेदर ओंखाम मैगं गासिबो ओइथिं संनाया जाबाय रानसिगोन आरोना बेदर रानजेनबाय ओरैजों ओरै लाइन रानलांसिगोन आरो ओरै गिदिंनानै सोरहा साबेसेनि मानसि हिसाब रानग्राफोरा ओइ गाबला हमग्राफोरखौ लुगैनाय बायदि नुदोंलै र'दे बेदरखौ लुगैनाय बायदि नुदों नै बेबादि रानसिन आरो दायो गासिबो जमाहै गावबा गाव न'खरसे मानसि हिसाब आरोना न'सेयाव साथामबा साथामनि ओरैथाम बेफोरबायदि जासिगोन आरोना ओंखामबो रानबाय बेदरबो रानगासिनो नै सोर जानो लुगैखोमादों ओइ रमियाबो खाथियाव दंखायो माइनुआबो जेम्सआबो एनार्सआबो खाथियाव थाखादों सैथियाबो खाथियाव थाखादों आरो बेहाबो नै गाबो इमानुएलहाबो लाखालायदों होनै सफायाखै दाबो बोसोनाबो आरो बेथिं नै बानायाबो सावला नेखाबाय थादों बिमानि खाथियाव मिनिलायदोंनो अनला नै थाइगिर अनला बेथिं एन्टनियाव थुसि लाखाबाय नेगासिनो बिदिनो रानगासिनो आरोना नै दाउ बेदर अमा बेबायदि दायो रानबाय गावबा गाव न'आव लांसिगोन जाहैसिगोन आरो दा मानसिफोरा बेयाव राननानै रानखांबाय नै लांजोब्बाय गावबा गाव न' लांजोबसिगोन दायो लादो आयं लादो गैला जोब्बाय सेस थांसै दायो जोब्बाय आरोना गावबा गाव न'आव लांजोबसै गासैबो ओंखाम बेदरा सानै हमना लाबोनांबाय जोंहा प्लास्टिकनि टिफिननिया लगायनानै बेदरफोरा सफायबाय बेबायदि जायो आरोना जोंनियानो माखासेफ्राथ'
माबायावनो जमायैनो जायो आरो ना गिर्जायावनो गामियैनो जायो जोंनिया रानना लाबोयो बेबायदि जायो आरो जोंनिया क्रिसमासनि पस्ट जानायखौ आरो थ' क्रिसमासा बेबादिनो जाबाय दा हरावहाय जोबसिगोन आरो ना नोंथांमोना बोरै मोनखो भिडिअखौ ना कमेन्ट खालामना खोन्थाहरगोन आरो ना आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो हागोन लाइक शेयार खालामनो हागोन लोगोसे ना थ' साबस्क्राइब खालामनो दाबाव नोंथांमोना थ' गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोनलायसिगोन आरो ना जों दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय